इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि 1 जननि 5 बालाबनि 3 सिरियावहाय जोंखौ बुंदों मानोना इसोरनि हुकुमखौ फालिनायानो इसोरखौ अननाय जायो आरो बेनि हुकुमफ्रा जोंनि थाखाय गोब्राब नङा होननानै बुंदों। जों दिनै इसोरखौ अनो होननानै जों जुदि इसोरनि हुकुमखौ मानिनो आरो जिउआव जों फालिनो हायाब्ला जों इसोरखौ अननाय जाया। बेनिखायनो बे इसोरनि बाथ्राया जोंखौ बुंदों जाहैबाय इसोरनि हुकुमखौ जाय मानियो बे मानसियानो इसोरखौ अनो होनना बुंदों। जों दिनै मानसिफ्रा इसोरखौ मानियो इसोरखौ अनो होननानै बुंनानै लानो हागौ, नाथाय जुदि बियो इसोरनि हुकुमफोरखौ बिनि रदायफोरखौ मानिनानै सोलियाब्ला बियो इसोरखौ अननाय जाया आरो बिनि हुकुमफ्रा जोंनि थाखाय गोब्राब नङा होनना बुंदों। बे इसोरनि हुकुमफ्रा जोंनि थाखाय गोब्राब नङा आरो गाज्रिनि थाखाय नङा आरो बे इसोरनि हुकुमफ्रा जोंनि जिउनि मोजांनि थाखायसो, जोंनि जिउआव थांनानै थानायाव जों अनलायनाय जिउ खुंलांनो थाखायसो। बेनिखायनो जों दिनै बे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरखौ मानिनानै सोलिनाय एबा इसोरनि हुकुमखौ मानिनानै सोलिनो थाखाय जों दिनैनिफ्राय आरो दानिफ्रायनो नाजानाय। इसोरा बे गुसुं रावनि सायाव थाना जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।